जों दा दिनै मंगलबार हाथायाव थांनो नागिरदों आरोना माजबाद टाउनाव हाथाय जायो दिनै मंगलबाराव ओमफ्राय हाथायाव थाङिया गोबावानो जाबायमोन ओमफ्राय दिनै खरसा खालामनो थांनो नागिरदों तनिष्काबो ओंखारदों बिमाबो ओंखारदों बैसागुनि दख'नाखौ दिनैसो लायनो थांनो नागिरदों जोंहा बैसागुनि दख'नायानो मोनगानाखैनो बिस्रा लेट जाबाय लेटैबाबो लायनोसै जायो जोंना सोलियो रिल्स बानायनो मोनबानो जायो नङा होमबा तनिष्का बाबे लायगोन ना मेथाइ लायगोन ना दे तनिष्का होनदो होदो थांसिया जों दा मंगलबार हाथाय मोनफैबाय मैगं लानोसै तनिष्कायाबो नै मैगं बायनो फैदों बिमाजों तनिष्का चक्लेट मोनजाबावबायसो माथो नोंलाय आलु मैगं लागोनसै दा आलु नै आलु मैगं बेलाथिखौ लानांगोनथ' आरो लाथारनोसैबो आधा किलो दी बबेखौबो आधा किल'निखौ नै तनिष्काया मादि गेलेदों नै बिबै लानाव नायलाय माबा दाखोरसो बुथुमबाय नायलाय जिखा नै तनिष्काया नै बोरो तनिष्काया बोलो बुरु अरे बाबा तनिष्काया बाप माहाय थांनो नोंलाय ओरैबायदि लाफैदो तनिष्का Toniska. Toniska. ओरै फै मेव दं ओंख्रिजा फै Ayo habab ay Ui, beli baju tak? Malah sih sanggup ini. Iya, mudah-mudahan orang harga ini. Kili. Kamu dah kasih beli apa? एखेबारे नै तनिष्काया बेखौ दांनो नागिरबाथाय बिबारखौ खानो ओमफ्राय सु दङ नै जि खाबि अबेखै थांखो
हारसिं फैगोनलै माला हारसिं फैयो गेलेथों इयावनो दाखालि मंगलबारावबो होनाय औ थुनिसकाया थुनिसकानि क्रिम लाबोफाहाय ओरै बे ओरै थुनिसका ओइ थुनिसका अनलाइन खालामहोआखै जोङो माबाखौल' फर्मफोरखौल'सो होग्रोनानै दोनदों बेनो ओंखाम दिहुननो होननानै गुंग्राय निरनाया अनलाइन खालामखोना माखो सों नाहरनासो लाखादों हनै ओंखाम मा खालामदों बुरैया हनैनि सोंबावलाय नोङो बेलेग लोगोफोरा लाना थांबायनो आरो दिनै मियाव मोनलांबाय ओमफ्राय बेलेग लोगोफ्राबो ओंखाम दिहुननायाव गाव गावनि मोनसे होजोबदों Oi, Tuniska. Tuniska. Agi badeng. Au, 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 unde.